नोंखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लेंथि बुबोदों लावथि मोनजा मोनजा नोंखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लेंथि बुबोदों लेंथि बुबोनायखौ नोंनो खेबखोना होदों Hello guys, ini yang nunggu sih monceng gedaan video. Kalian pilih baik, to guys video ko onal jadi nalangga. Ilogi, nuna saf naga to jakile. Esi ku sila futna ura. गैलालै दानाबा बेरे फुंजानि रायजालायबायलै बे हिनजाव सासेजों मा जाबावगोनलै गैला बुरखायनांसिगोन नङाबाथ' लागायथारगोन बे दिनै जानाय नङा बुरखायनांगोन राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो खिलिगोन बा खिलिगोन गोसो बिबारनि नों जागोन सना अराय आंनि आंगोनि नों जागोन सना अराय आंनि गोरबोनि नोमायानो फैगोन गोदै बिदि नङालै सना थोरसि लथाया मामबार सुना ओंखाम सङै नङाबा मोनबायसो नों आं दिनै ओंखामसो जानो ना खारनांगोनसो नों दिनै बिदि नङालै सना नोंखौ आं सिगां बेसे लिंथिगुबोलायनाय खावना लाबोदों आरो दाबो बिदि खस्थ' मोनबावबा मा जानांगौ जाखो देनाय अननांगौसो सना अननांगौ नों मा मोनगौ राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो खिलिगोन बा खिलिगोन गोसो बिबारनि नों जागोन सना अराय आंनि आंगोनि नों जागोन सना अराय आंनि गोरबोनि Hingga akhir sih masalah Adi rokra बे हिनजावजों मा जामारगोनलै गैलालै रखरा लावथि मोनजा मोनजा नोंखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लिन्थि गुबोदों लिन्थि गुबोनायखौबो नोंनो थेबखोना होदों लावथि मोनजा मोनजि नोंखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लिन्थि गुबोदों लिन्थि गुबोनायखौबो नोंनो थेबखोना होदों राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो खिलिगोन बा खिलिगोन गोसो बिबारनि नों जागोन सना अराय आंनि आंगोनि नों जागोन सना अराय आंनि गोरबोनि लावथि मोनजा मोनजा नोंखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लिन्थि गुबोदों लिन्थि गुबोनायखौबो नोंनो थेबखोना होदों मामबार ओंखाम सङै नङाबा नोंखौ होजालालै बे हिनजावजों संनोसै बबा दामजागारजोंसो दे संनोसै सना संनोसै नै दानो मोनथारगोन टेनसन लाना नोंनि आं जोबोर गोथाव संखागोन ओंख्रिखौबो सना नोंनि थाखायलाय माखौ मावा सबखौ मावजोबगोन आं साला सना